हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटि अफिसियेल नटिफिकेसन होदों लोगोफोर एग्जामनि आरो बे एग्जामा जागोन 7 जुननिफ्राय जागोन आरो 18 जुनावहाय जोबफैगोन आरो बे जाहैबाय अपेन बुक सिस्टेम अनलाइन एग्जाम फर पिजि लेभेलनि नोंथांमोना नायदो अफिसियेल नटिफिकेसन आरो मा सेमिस्टारनि नोंथांमोना नुजोबगोन गासैखौबो डिटेल्सखौ बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो। दा नोंथांमोना नायनोब्ला अफिसियेल नटिफिकेसन नायनोबा नोंथांमोनाहाय लेटेस्ट नटिफिकेसनाव फैनांगोन आरो दा बेवहाय फैनाय लोगो लोगो जों मोनगोन नै बे जाबाय 24 मेआव फैनाय आपडेट नोंथांमोना बेहाय लेटेस्ट नटिफिकेसन नायोब्ला नुनो मोनगोन। दा बेवहाय नायदो लोगोफोर डिपार्टमेन्टआ सोरनि दा बेहाय जों नुनो मोनबाय नैबे जाबाय शिडिउल नोंथांमोना बेहाय डाउनलड खालामदो। दा बेहाय डाउनलड खालामोबा बे डिपार्टमेन्टआ जाहैबाय नै नोंथांमोना नुनो मोनदों जुल'जिनि दा बे जुल'जिनि एग्जामा जासिगोन फार्स्ट सेमिस्टारफोरना आरो बे जाहैबाय अनलाइन जागोन एग्जामा नोंथांमोना नायना लादो 7 जुननिफ्राय जागोन आरो लास्टआ जाहैबाय 18 जुनावहाय जोबहैगोन नोंथांमोना टाइमखौ नुदों 10 निफ्राय लानानै 12 PM सिम जागोन 10 AM निफ्राय लानानै 12 PM सिम जागोन एबा 2 आवार्स एग्जाम जागोन अनलाइन आरो बे जाबाय थिउरिनि नोंथांमोना थिउरि लेभेलनि एग्जामखौ होनांसिगोन आरो बे जाबाय अनलाइन एग्जाम होनांसिगोन नोंथांमोनाहाय। दा बेनिसिमबो लोगोफोरा आपडेटआ नाथाय इउजि लेभेलनि फैथ'वाखै आरो पिजि लेभेलबाबो बे जाबाय साइन्सनिमोन बेनो जादों जुल'जि डिपार्टमेन्टनि। थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय बे जाहैबाय जुल'जि आरो वाइल्ड लाइफ साइन्स आरो बे 2021 शिडिउल नोंथांमोनाहाय बेखौ मोनबाय जानांगौ। जुदि जायफोर मोनाखै नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लादो आरो जेब्ला इउजि लेभेलनि एग्जाम फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो नटिफिकेसन होगोन एबा आपडेटखौ होगोन। थ' लोगोफोर दानिया चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै नोंथांमोना रेडि जानो हायो।